ओमफ्राय नैयाव दोङो जोंहा मुनो मा मुनो नाखौनो सेफ्लेजोब्बायनो सिङाव नायनाय लाबोदो नाखौ सेफ्लेजोब्बाय बिदि ओंखारलाय जेनेबा आयु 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 नाखौ भिडिअ हमो तलगफोर बराय लाबाय लोगोफोरनि गोदान भिडिअ लोगोफोरनि मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरो ना मुनुआ बिराद ना हमगासिनो माने दै सिङावनो ना बायदि डलफिन बायदि सिङाव हाबनानै ना हमगासिनो दसेनो खिथिगासिनो आं दि खाथियावनो पाकाबान दं आरो ना बिराद मिनिहरदों मानसिखौनो एरैबायदि इन्टारेस्ट ना हमनायाव आंखौ बिराद लिंबाय आं थाङासै माने सुथु दोङो ना आं थांनो बायो ना हमनो मालाबा लुगैदोलाय दिनै बादोंमोन आरो ना खिन्थु आंनिखौ लानानै बियो ना हमबाय तो बिखिनिसो देखायनाया बेनिफ्राय जों मोना बरिया माने नाइट आउट खालामनो थांगोन दसेल' दे नायबाय थानो जाबाय दे आयु अबस्था गैला मा लाना फैदो थास' बिबार नैयाबा बारियाव साब्लाय माने बिराद हाग्रा जाबायना हाग्राया माने दा दैज्लाङाव बिराद बारायखायोना दा अखा गारनायाव दानबासै आरो नै अबस्था गैला नै गोलोमजोब्बाय दे खस्थ' खालामनांगौ जेबो नङा देहाफ्रा मोजां थायो ओमफ्राय लोगोफोर दासान्दिथ' गासैबो मिथिखायो नङा होमबा मिथिखादो आसामाव मा जागासिनो ओरैबायदि डेन्जार दैबाना लोगोफोर बिनि मेन जाहोनानो जाबाय बुरलुंबुथुर दैमानि बिथाया गोजौ जानाय माने बुरलुंबुथुरा थौले जानाय आरो ना जेब्ला बुरलुंबुथुरा अरुणाचलनिफ्राय बोहैबोयो अरुणाचलाव माने बुरलुंबुथुरखौ सियां एबा दियां होनना बुंनाय जायो माने बे जायगायाव माने दैनि माबाया खारथाया स्पिड जायो थ' बेनिखाय पारनिफ्राय गोबां लेन्डस्लाइड जानानै गोबां अन्थाइ बाला बिदि माने गोबां बुसुमना लाबो आरो बुरलुंबुथुरा थ' जेब्ला आसामाव सफैयो प्लेन एरियायाव थ' बेफोरो बे अन्थाइ लाबोनाय बे डेब्रिसफोरखौ माने जोंनि आसामनि प्लेन जायगायाव बुरलुंबुथुरा माने दोनथुमो आरोना जायनि जाहोनाव बहुद बोसोरनिफ्राय बेबायदि जायैनो दासान्दि माने बुरलुंबुथुरनि बिथाया माने एसे गोजौ जाबाय आरो माने बुरलुंबुथुरा थौले जाबाय थ' बेनिखायनो एसे अखा हाबानो बुरलुंबुथुरा फ्लादा माने जायो आरो ना माने दैखौ बारा केपासिटि खालामनो हाया आरो बोहैनाया बहुत स्ल' ना थ' बेनिखायनो माने दैखौ बारा लांबोनो हाया आरो ना बेनो आरो मेन जाहोना आरो बेजों लोगोसे माबायाव क्लाउड ब्रास जादोंनो माने मा होनदों नागालेण्डआव थ' बिनि थाखायबो माने गोबां माने दसे लागैनो माने दैया बिराद बुरजा फैबाय नागालेण्ड साइडनिफ्रायबो आरो गोबां जोंनि एरियायावथ' अखा हागासिनो नङा होमबा थ' बेफोरनि थाखायनो जानो हागौ देग्लायनि फ्लादा बारा जादों थ' बेनो आरोना मेन जाहोना मेन बुरलुंबुथुरनि माबाया माने थालाया थौले जानो थ' बेखौ जोङो नैबे गोदान निउस नङा जों बेखौ सिगांनिफ्रायनो आसामनि दैबाना बे एसे थायो नङा बेयावनो जों लिरनो मोनखायो नङा होमबा आरो बेनो मेन जाहोना बेनो आरो थ' लोगोफोर जियानो जायामोननो थ' दा देखायगासिनो मुनुमखौ जोंहानि न'नि सिगाङाव बरिया मोनसे बिलो जाबाय नेचार मेट मोजां नांदों ना माबाखौ जोमैनि लेयारखौ ना दैयाव थ' नैयाव दङ वाह थ' बेबायदि नेचारेल मेटनि मोनसे बिराद गोदोर ना दोङो बेफोर जायगायाव जों बिराद गेलेयोमोन सिगाङाव नैबे तिनिआलि बिजा थाङो थ' नैफोराव बिराद गेलेयोमोन आरो ना सिगां ओमफ्राय नैयाव दोङो जोंहा मुनो मा मुनो नायनो आयौ दे दा बायना जागोन दे आं एसे खस्थ' खालामना आयौ होलाय खुगाया बारै गुल' जालायदो ना मोनसे जां नायनो नाया बेसेबां मोनदो नायनो गैथ्रासन नायनो नाया नै लोगोफोरनि फिसा माना दोङो नास्रिना सेंना नास्रिना थ' नै बोरिया जाबाय आरो ना आं मोजांसो नांदोंनाया माने बोरिया बिलो बायदि सिगाङावनो खिना सब दौलिमोन दोलाय थ' नै नाखौनो सेफ्लेजोब्बायनो सिगाङाव दाबो लाबोनो हाला जेनेबा नायनाय लाबोदो नाखौ सेफ्लेजोब्बाय बिदि ओंखारलाय जेनेबा आयु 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 नाखौ बिदि हमो सोरबा खि सायखाबाय ने फाय दा देखो बरिया सेन्डविच जाहैनोसै आं सेन्डविच दानिया सेन्डविच जागोन जादों सेन्डविच आरो माबा चिकेन रल दिमाकुसियाव आरो मोनसे गोदान मोनसे माबा खुलिदो रेस्टुरेन्ट बेयावनो दा जाहैगोन नों मोना मा पुरान जाबाय जालाय होमबाबो आरो मोजां जायो जानायालाय मोजां जायो नै नैबे नरेन्द्र मदि खानाय एखेदि मदे तलफोरनि दायो मुनुमुआ हमखांबाय नाखौ ओमफ्राय बोरै जानोसै आरो ना ओमफ्राय दा थांगासिनो जों दिमाकुसियाव ओमफ्राय लोगोफोरनि ओरैबायदि बरिया परिबेक ना फुरा ग्रिनारि फुरा गांखो माबा लिंहरलायबाय आं निउसो बोरिया जना बोरिया भिडिअ बनायनो नायदों माबा नांगोन मा बुं फुनै दायो जों एसे इभिनिं वाक एसे थांनो ओंखारबाय आरो ना नै मुनुजों एसे फ्रेस खालामनो मोनानि फाय थांनोसै गरम नायो दासो एसे थान्दा जादों दिनै आजा यापर नोंखौ मुनुखौ देखायनाय जाथ्राखै ना दै फुरा फुरला देखायनायानोसै आवायाव ना हमनाया थालानि आखायानो मदो लाखो एसां नाखौ ओरैबायदि हमो माने
Ya kerja jadi. जाजोबलै दे थांजोलै Delap cepet. तो लोगोफोर दाइजों हेलासै दे तो दाइजों डाइरेक्ट डिमक्सि थांफैसै देखानोसै नाइट लाइफ डिमक्सिनि नै फैनो जो जानि आलासिफोरा नै हेल' बाय बाय नै फिसाफोरा फैग्रोयो बिमाफोरा दायो फैगोन लायनाय जायाखै जा दा आंनि लाइफआसो जोंना डिमक्सि थांगोन ना दा आंनिया दा लायगोन आरो थ' थांसै थ' लोगोफोर नै दाइजों सहैबाय थ' जों थाङो दखानाव जों थाङासै आरो ना माने नियाव फैबाय नि नेपालि दखान होनना बुङो डिमक्सिनि नै नाइट लोगोफोर दिस इज डिमक्सि टाउन नै दिनै बारा मानसि गैयालै ओइयावसो जिएम दोङो ओमफ्राय नै दायो जानोसै मा जायो मिथिया बा बुंनो थांग्रोबाय सिगाङावनो Nufi cepet. Yang cepet ni. नै जागासिनो नायल' आगैया जार जानायाव जार सालायहर मा होनदों Kuding kat yang zagram sih. Kuding deh. हाय लोगोफोर बेखिनियानोसै दिनै भिडिअआ थ' दिनै जाबाय नेक्स्ट दे मैया माने मोजां भिडिअ बनायनाय जायासै माने आरो म'आव थांगोन होनदोंमोन बेयाव थांनाय जायासै आरो ना थ' बेनिखाय माने मोजां भिडिअ लानाय जायासै जास्ट जाना फैबाय जों मोनानि इभिनिं राइड आरो ना फ्रेश एयारनि थ' लोगोफोर बेखिनियानोसै लोगोफोर दे दिनै भिडिअ दे थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै आं एसे बुलाल' नुदों ना माने दासो उथिदों आङो थ' उथायनाय दिनै एसे लेट जाबाय थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै दे बाय बाय